बिक्रम बिथां बुंनायफोर बायदि रनजित बसुमतारिया होसोजायोब्ला मोननै बिथिंजोंबो नायनाया मोजां। बोरैबाबा पलिटिक्सनि बिथिङाव जुदि होसोजायोब्लाथ' आरो बुंनांगौ जेबो गैया बा माबा मोनसे बुंनांगौनि दरखार गैया। खारन खोथाफ्रावनो दङना जेरै सैमा एरै लावथि नङा होमबा, बेफोरबायदि जाहैगोन आरोखि। मानो होननानै बुङोब्ला खोथा बुंनायफोरखौ लाखिनो हायाखै रनजित बसुमतारियाबो। बहा लाखिनो हानाय नङा बियो। सोरनिबा माबायावसो आखाइ मुथायावसो दङ नालाय। दा हानि बेलायावबो होन बा हाग्रा माबा माबि होबथानायनि खेथ्रआवनो होन बायदि रोखोम ना बिथिङावनो रायजो राजानो खोथा होना दोननाय NDBनि केसनि खोथा ओंखारदों। बेथ' कर्टआव गाहैबाय थाखानांगौआनो। लोगोसे आरो ओरैहाय गाबोन समफोरनै दङलाय जोंनिया गाहैनांसिगोन। बिक्रम बिथाङा केसनि खोथाखौ बुरखांनानै होदों, थिगानो जादों, बुरखांबाय थानांगौ सम सम। इलेक्सन केम्पेइनाथ' सफैबाय, एबाराव बिनि सायावनो रासिन जागोनफोर बायदि बुंदों। केसनि बिथिङावनो होन बा माबा मोनसे बिथिङावनो होन जाखागोन। थ' होसोजायोब्लाथ' मा होननानै बुंनांगौ। आंथ' जेरैबायदि नुदों नैबे माबानिखौ रनजित बसुमतारिनियाव मोजांनो खस्थ' मोनसिगोन। बिनि जाखिनि फैसा थाइसे थाइनै बासायनाय दङमोन रनजित बसुमतारि सारआ एसे आवथायना दोनहोलांनायासो मोजांखासै। आरो खामानि लादों, खामानि नोंनि डिपार्टमेन्टनिफ्रायनो पारसेन्टआ लानायखौ सोलोंखादो, नङाला उनावहाय सुदबो थानाय नङा, मुलबो थानाय नङा, बाद बाखि बिमा फिसा ज्राव ओंखारजोबलांगोन गासैबो। जाखिनि फार्स्ट इलेक्सन गेलेनायाव जाखिनि फैसा गावनि पकेटनिफ्राय इनभेस्ट खालामदोंमोन, बै इनभेस्ट खालामनायाबो आसलाबो थांगोन, फिसाबो थांगोन, माबा माबि सेस गलांजोबगोन। थाखा फैसा बिमा फिसा ज' गलांजोबगोन आरोखि। बहा इन्टारेस्ट बारा मोननो, इन्टारेस्टनि डाबल इन्टारेस्टआसो गलांजोबगोन। ओंखायनो नैबावहायबा बारा गोसो होयियाबा मोजां। खारन नोंनि भटआखौ बोखावनानै होनो थांगासिनो दङ नैबे पलिटिक्स गोदान हान्जाया। 100% नोंनि भटखौ बोखावनानै होगोन आरो बियो रोखाखा। नोंनि समस्थियाव नों मालाबाबो देरहाया। हाजार नों पर्बतझरायाव थां, पर्बतझरायाव थां जा नुहुरनायाव ओरैनो बे बांगालनि दैखौ थिखोना लोंनानै फैगोन बे नैबे बुरलुंबुथुरनि दैखौसो खोनानायाव मोन्दों। पर्बतझरायावबो गेलेहैगोन। आरो माब्लाबा खोनायो निसिमायाबो खोनाफैगोन, आयौ निसिमायाथ' आंनो थाखाबावबाय 100थाब्लाबो बोखावनायाव दं आं नोंनि भटखौ, मिथिबाय। नों जेरावखि जाया मानो होआ मानो निसिमायाव फैबाथ' नों 100था भटखौ आं बोखावखाथारगोन। अब्लानोथ' गैलाना मा 100था, बाराबो जालांनो हागौ, मिथिबाय। गावलांगोन, जेननाय देरहानाया थायो बिदि। खिन्थु थावबो नोङो एसे आसा खम। नोंनि समस्थियावनो नोङो एबाराव खाम्फानोसो होनांगौ जाहैबाय नोंसोरनि समस्थिया, गाव जेराव गेलेदों, नङा होमबा। बारा खोथा बुंथ'ला आङो। बिक्रम दैमारिनि माखासे डेन्जार बिबुंथि, माने होसोजालायनायनि खोथासो होन्दों, एसे खोनासंनानै लानि दे। जोङो हानायमानि नाजागासिनो दङ। खिन्थु दुखुनांथाव बाथ्राया जादों माखासे इउटिउबारफ्रा, माखासेखौ जों थोंजोङै मुं खारिनानै बुंनो हायो, खिन्थु जों खारिनो गोसो गैया। माने जानला मोनला नङैनि हारिनि थैजों सोमोन्दो गैयै माखासे इउटिउबारफोर दङ गावनि बेक्तिगत सार्थ'खौ जाफुंहोग्रा। बिसोरो जाहाथा मेसेज होलाबायनानै मानसिनि गेजेरावहाय बिशृंखला सृष्टि खालामनो नागिरबाय दङ। आं बिथांमोनखौ सांग्रां जानो होदों। हारिनि थाखाय मावनो नागिरदोंब्ला आरो हारि मावनायजों लोगोसे गावनि उदैनिबो सोमोन्दो दंब्ला मोजां मावथों, नङाब्ला बे हारिया खहा जायो। बेखौ सांग्रां जानाया रिलिफ। रनजित सार बिथाङाबो टाइटेलासो बेलेग, बिसोर दाखु नालाय रायजोजों होसोजानाय, बुग्लिजानाय, रायजोखौ थगायनायनि, रायजोखौ अयनाय खालामनायनि, दंफां दाननायनि, आरो जेरै मा होनना बुंगोन हा होनो हायैनि रायजोफोरजों फिल्माव जेरै होसोजादों मोगथाङावनो रनजित बसुमतारि सारा होसोजागोन। ओरैनो NDBनि केसफोरखौ उइथड्र खालामनो थाखाय थांनाय 2003नि 12 जुनावनो बिथांमोनहा मोनसे माइन'रिटि दिहुनदोंमोन। बे माइन'रिटिखौ नोंथांमोननो होगोन जे गासैबो NDBनि NIA केस जानानै नांनानै थानाय बेखौ उइथड्र खालामनांगौ होननानै NIA केससिम जास्टिस मोननो थाखाय
लिरनानै हरगोन होननानै बिथांमोना माइनस दिहुनदोंमोन बे माइनसखौ नोंथांमोननो होगोन खिन्थु दिनैसिमबो केस उइथड्र खालामाखै खोथाखौथ' बुंलांनाय गोजाननि खौरां लिरनानै दिहुननाय माइनसखौनो दिनै बिथांमोना मावफुङाखै जे NIA केस नांनानै थानाय जेसेबां एक्स एनडिएफअफोर दङ बिसोरनि केसखौ उइथड्र खालामनाय जागोन लाइजाम हरनाय जागोन आर'जलाइ हरनाय जागोन होनना लिरनायानो दङ माइनसआव जोंहा CM दङ BTCनि दैदेनगिरिफोर दङ बेखौनो मावफुङाखै बुंनायखौलाय मा फोथायनो राकेश सार बिथांनि सोमोन्दै बेयाव बुङा आङो बिथांनि समस्थियाव थांनानै बुंहैगोन नाथाय आं मोनसे खोथाखौ बुंगोन जोंहा रन्जित EMनि सायाव बिथांनि सायाव आं बुंगोन नोंथांमोना रन्जित सिं डाकुनि सिनेमाखौ नुबाय दा पुरुना भिडिअ आंखौला मिथिगौ रन्जित सिं डाकु होननाय फिल्म गैयामोनबा रन्जित सिं डाकुआ रायजोफोरजों होसो जायो नङा होमबा फिल्माव रायजोखौ अनेक खालामनायनि थाखाय रायजोखौ थगायनायनि थाखाय रायजोखौ बुथारनायनि थाखाय फिल्माव रन्जित सिं डाकुआ लास्टाव होसोनानै बुख्रुब जायो बुथारजायो थिग बेबायदिनो रन्जित सार EM बिथाङाबो टाइटेलावसो बेलेग बिसोर डाकु नालाय रायजोजों होसोजानाय बुग्लिजानाय रायजोखौ थगायनायनि रायजोखौ अयनाय खालामनायनि दंफां दाननायनि आरो जेरै मा होनना बुंगोन हा होनो हायैनि रायजोफोरजों फिल्माव जेरै होसोजादों मोगथाङावनो रन्जित बसुमतारी सारा होसोजागोन फिल्मावसो रन्जित डाकुखौ होसोजादोंमोन ना आगोल एबा मोगथाङावनो रन्जित सिं डाकुआ जेरै होसोजादों बिदिनो रन्जित बसुमतारी सार बिथाङा होसोजागोन